आयै फिसा हौवा आफा सना थैबाय बुथारहैबाय मेगन थाइसे एख्ल'बाय आखाइ देफायबाय आसि देफ्रुबाय खर' देफ्रुबाय बाबु हाबाब साराय सारिथायावनो थिनथायाव ओंखारलांदोंनो साराय सारिथायाव वार्डेननो खोन्थाफैदोंमोननो सासे लोगोआ खोन्थाफैदोंनो फादारनो बिदि सोराङा दैयाव बाज्रुमबाय होननानै थगायफैदोंनो सातजन दं बुख्रुबग्राफ्रा 2टा 10आवसो रायलायहरदोंमोन फिसालाजों ओमफ्राय बिनि उनावहाय 10टायाव रायलायहरदोंमोन ओमफ्राय फना दैयाखिसै फादारा उनाव हरफिनबाय आं बुंबाय प्लिज फादार आंनि फिसालानो फन हैदो आं रायलायनायसै अननानै प्लिज हैदो होनबाय बिनि उनावबो फादारा फनखौ होनो हाया होननानै बुंबाय बेनोथ' होथ'नो हानाय नङा होननानै फिफाजों रायलायबाय ओमफ्राय गैया होनबाय सारिथायावनो खोन्थाफैदोंनो साराय सारिथायावनो होमब्ला 7टासिम 6टासिम सान थायो मानो आंनि फिसाखौ लायनो हायाखै फादारा सानजौफुनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय मोनसे जोबोद दुखुनांथावनि खौरां लोगोफोर बेनो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला VCDCनि सिङाव थानाय हाथिमारा गामिनि आमाय निकलासनि नायल' जाल' सासेल' फिसाला दाख्लै बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानानै बेबायदिनो क'क्राझार सेन्ट आन्स कलेजावहाय फरायबाय थादोंमोन दा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा बियो मैयाहाय बेबायदिनो हस्टेलनिफ्राय ओंखारलांनानै लोगोफोरजों ओंखारलांनानै खोनानाय बायदिब्ला लोगोफ्रा माने बेखौ बुथारनानै दोनहैबाय होनदों दा बुथारनानैहाय दैयावहाय गारसोमनानै दोनदों आरो ओमफ्राय दा मानसिखौ बोखांनो मोनबाय गोथै महर आरो ओमफ्राय ओरै खोमा गैया ओरै नाथाखारिनिफ्रायबो थै ओंखारनाय बेबायदि अबस्था आरोखि ओमफ्राय दा माखासे मिथिनो मोनबायानो जाहैबाय जेनेबा 7जननो बुथारग्राफ्रा ओमफ्राय दा आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय दा बिनि सायाव ओरैबायदि गोख्रों राहा लानाया मोजां होननानै आं सानो जाहाथे फैबाय थानाय समफ्राव बेफोरबायदि हस्टेलफ्राव बेफोरबायदि जाथायफ्रा जेन पुनर जाया ओमफ्राय बेजों लोगोसे बे हस्टेलनिफ्राय माब्रै ओंखारलांनो मोनखो दा बेफोरखौ गासैखौबो एसे मोजाङैनो नायबिजिरोब्ला मोजां होननानै आं सानो आरो जेनेबा आंनिफ्राय ओमफ्राय दा दुखुनांथावनि बाथ्रा ओमफ्राय आङो आमाइनावहाय फन खालामदोंमोन जायबा बुथारजानायनि बिफा दा बियो बेस्थ' जानांगौ दा डेड बडिखौहाय बेबायदिनो पस्टमर्टम खालामगासिनो दं होननानै बुंदों दा बेस्थ' जानांगौ आं खोनानाय बायदिब्ला बुहुद बेस्थ'आव दं आमाइया ओमफ्राय ओरै बेराफारसे गावनि अनसुला फिसा गोमानायनि सायावहाय ओरैबायदि टेनसनाव दं जानांगौ ओमफ्राय दा बेजों लोगोसे ओरैहाय जोंना ब्रादार मिनियाया कल खालामनानै रायलायहरदों ओमफ्राय दा आं कल रेकर्डिंखौ होगासिनो दङ दा माबायदि जालांदों जाथाया बिनि गासैखौबो नोंथांमोना बे कल रेकर्डिंनि दारैनो खोनानो मोनगोन ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना ब्रादार मिनियानि चेनेलावबो थांनानैहाय खोनासंहैनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे आङो हानायखिनिखौ डेड बडिखौ लाबोनाय समावबो आं नोंथांमोननो भिडिअ होनो नाजागोन ओमफ्राय दा खयथासोआव सफैयो खोनानाय बायदिब्ला मोनाबोगोन थेवबो आं ट्राइ खालामनायनि नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोननो हागौ ओमफ्राय आङो ओरैबायदि दुखु मोननाय फैबाय बेराफारसेथिं जोंनि न'निबो जाखायो ओमफ्राय दा बेफोरो माब्रै जाथावना दा आंनि बायदिब्ला जायफ्रा बिसोरखौ बुथारदों बिसोरनि सायाव ओरैबायदि फुरा सास्ति होनांगौ दा आङो बेखौनो बुंगोन दा बिसोरनि सायाव ओरैबायदि सास्तिया जाखानांगौ जाहाथे इयुन बाराव बेफोरबायदि जेन जानो मोना दा आंनिफ्राय बेखौनो आं सानो दा फुरा बेनि सायावहाय सास्ति होनांगौ दा बेखौनो आङो बुंनो सानो आरो बे देथाग्राफ्रालाय बर'आनो गोजाखा दा बर' ओमफ्राय सासे बांगालिनो ना माबा आदिबासि दङ आरोखि सासे जायखिजाया बे 7जननि गेजेरावहाय सासेल' गुबुन हारि आरोना औ लोगोफ्रा मैया लिंलांनानै प्रि प्लान खालामनानै गौरां दैयावहाय बुथारनानै दैयाव गारसोमनानै दोनहैदों थर' बुख्रुबजोबदों इदिसोखा नाथाय ने बुथारदों 7जनबो हस्टेलनिखा 7जनखा औ 7जना बुथारदोंबा बेखौ इदिसोखा ने हस्टेलनिनोखा सेन्ट आन्सनि आंखौथ' लोगोआ मोनखायाखिसै आं ओरै फार्स्ट मेट्रिकआव थाफैनांबाय नोमानिखौ लोगो मोनदों ओमफ्राय दा गाज्रिलै बिराद गाज्रि बाबुखौ एफा मोजां गथ' खोथा बयनिबो लायोमोन